हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ बड' इनफ'टेक इउट्यूब चेनेलाव दिनै फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैनाय जादों आरो बे गोदान भिडिअआ मा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां। स' लोगोफोर बेवहाय जोंनि MLA अखिल गगৈ बिथांनिसिम गांसे लाइजाम BTR TET क्वालिफाइड केन्डिडेटफोरनिफ्राय थारमाने जोंनि BTR नि टेट केन्डिडेटफोरा अखिल गगैनिसिम गांसे लाइजाम हरदों WhatsAppनि गेजेरजों आरो बिथाङा गावखौ WhatsAppआवनो हरनो थिनदों मानो होनबा बिथांखौ लोगो मोननांगौआ जोबोद गोब्राब। दा बेखायनो बिथाङा जानाखि केन्डिडेटफोरनि एसे उसुबिदा बिथांमोना बिथांनि जानाखि अखिल गगै MLA बिथांनि नैबे WhatsApp नाम्बाराव बिथाङा गावनि नाम्बारखौ होनाय जादों आरो गावनि जानाखि फेसबुक पेज दङ बे फेसबुक पेजावहाय बेखौ शेयार खालामनाय जादों। नोंथांमोना बिथांनि फेसबुक पेजाव थांनानै नोंथांमोनाबो बेखौ डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन। दा जोंनि BTC आवहाय BJP आरो UPPL लोगोसे GSP मोनथाम पार्टिजों मोनसे एलायन्स गभर्नमेन्ट सोलिगासिनो दङ आरो स्टेटआव BJP गभर्नमेन्ट। दा बे हिसाबै जोंनि जानाखि BTR आवहाय टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ। दा बे टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरा गोबां BTR गभर्नमेन्टखौ खावलायसेयावबो दिनैहाय बिथांमोना टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनि जेंनाखौ सुस्रांनो नाजायाखै बा बिथांमोननि जेंनाखौ बा टेट पास जानायनि केन्डिडेटफोरनि जेंनाखौ सुस्रांनो जेबो नाजायाखै। दा बेखायनो जोंहा जायनाखि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर बिथांमोना दा राहा गोथे बिथांमोना सोरखौ मा बुंनो सोरखौ लोगो हमनो बेबायदि जानानै दङ। दा बेखायनो जोंनि BTC आवहाय जानाखि अपोजिसन पार्टि बे अपोजिसन पार्टिखौबो गोबां खावलायबोदोंमोन नाथाय बिथांमोनाबो जोंनि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनि समस्याखौ लानानै एसेम्ब्लियाव थांनाय जानाखि BTC नि जानाखि एसेम्ब्लि जानानै थांदोंमोन बेवहाय फंसेबो खोथा थिखाङाखै जे BTC आव टेट पास जानानै थानाय केन्डिडेट दङ आसाम टेट पास जानानै थानाय लोगोसे स्पेसियेल टेट पास जानानै थानाय बिथांमोननि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनि समस्याखौ लानानै जोंनि अपोजिसन पार्टि जायनाखि BPF बिथांमोनाबो दा BTC नि एसेम्ब्लि जानाय समावहाय बिथांमोना कुइसन खालामाखै। दा जोंनि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरा गोबां लुबैदोंमोन जाहाथे जोंनि प्रब्लेमनि सायावबो जोंनि जानाखि अपोजिसन पार्टि BPF बिथांमोनाबो टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरनि समस्याखौ लानानै कुइसन सोङोबा जोबोद मोजां जायो। दिनैहाय जोंनि जानाखि BTR नि केन्डिडेटफोर टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दिनैहाय BTR नि जानाखि अपोजिसन पार्टि हक जा रुलिं गभर्नमेन्ट हक बिथांमोननि सायाव जेबो माने हेफाजाब मोनैनि थाखाय दिनैहाय BTR नि बायजोआव थानाय जानाखि MLA बे MLA बिथां अखिल गगैनिसिमहायसो दिनैहाय गांसे लाइजाम हरनो गोनां जाबाय। बेवहाय बे लाइजामाव मा लिरनाय दं आं नोंथांमोननो फरायनानै खिथागोन। नोंथांमोना एसामिस फरायनो रोंबाथ' नोंथांमोना डाइरेक्ट फरायनो हाखाबाय आरो जायफोर एसामिस फरायनो रोङाखै बिथांमोना खोनासंबानो जाबाय बेवहाय मा लिरनाय दङ। बेखौ आंबो हरबाय आंबो बिथांनि जानाखि बिथां अखिल गगै MLA बिथांनिसिम आंबो बे लाइजामखौ हरबाय। बे मोनसे लाइजामखौनो बयबो शेयार खालामदों। दा बेवहाय लिरनाय दङ प्रति माननीय विधायक अखिल गगৈ डाङरिया বিষয় माने आयदा जाहैबाय BTC एरियात LP आरो UP শিক্ষকৰ খালী হৈ থকা পদ পূৰণ কৰাৰ বাবে বিধানসভাত উত্থাপন কৰা। बेवहाय साबजेक्टआव लिरदों थारमाने BTR आवहाय LP आरो UP आवहाय गोबां पस्ट खालि दङ। दा बे पस्ट खालि जानानै थानायावहाय दिनैहाय BTR आवहाय आसाम टेट पास जानाय केन्डिडेट आरो स्पेसियेल टेट पास जानाय केन्डिडेटफोर दं बिथांमोननि जानाखि एपइन्टमेन्ट होनांगौ बा एडभार्टाइजमेन्ट होनांगौ बेखौ दाबो होआखै। बेनि थाखायनो बेखौ लिरनाय जादों आरो साबजेक्टआव बेखौ लिरदों आरो बेखौ लानानै बिधान सभा आसामाव जानाखि बिधान सभानि मोनसे एसेम्ब्लि जानो थांगासिनो दङ बेवहाय जाहाथे जोंनि प्रब्लेमखौ लानानै अखिल गगै बिथाङा कुइसन खालामो BJP गभर्नमेन्ट आरो UPPL गभर्नमेन्टनि सायाव। बेनि उनावहाय मा लिरदों नोंथांमोना नायदो महोदय सन्माने पूर्वक बिनीत निवेदन इए BTR एरियात प्रमोद बर' आरो BJP एलायन्स गभर्नमेन्टे LP आरो UP खाली হৈ থকা পদবোৰ আজিলৈকে পূৰণ কৰাৰ একো গুৰুত্ব দিয়া নাই আৰু আমি BTC এৰিয়াৰ ভিতৰত থকা টেট কোৱালিফাইবোৰে চৰকাৰৰ প্ৰত্যাৰণত ভুগি আছোঁ। बेनि उनावहाय लिरनाय दंबावो আপুনি এই বিষয়ে বিধানসভা অধিৱেশনত CM আৰু এডুকেশ্যন মিনিষ্টাৰক প্ৰশ্ন কৰিব বুলি আশা কৰিলোঁ আৰু দাদা আপোনাৰ দীৰ্ঘ आयु कामना करिलु एटी आपनार विश्वासी। बेहाय लिरनाय जादों जे जोंनि जानाखि प्रब्लेम आसाम टेट पास जानानै थानाय आरो BTR स्पेसियेल टेट पास जानानै थानाय बेनि प्रब्लेमखौ लानानै जानाखि BTC आव LP आरो UP नि एडभार्टाइजमेन्ट होनांगौ बेखौ दिनैसिम होआखै। दा बे जेंनाखौ लानानैनो जोंनि अखिल गगै बिथांनिसिम बे लाइजामखौ हरनाय जादों जाहाथे बिथाङा जोंनि प्रब्लेमखौ लानानै आसामनि जानाखि एसेम्ब्लि जानो थांगासिनो दङ बेहाय कुइसन खालामो बेखौ लिरहरनाय जादों। दा जोंनि BTC आवबो गोबां MLA दङ आरो अपोजिसन पार्टिनि MLA बो दङ। दा बिथांमोनखौबो आं गुरै खावलायो जाहाथे जोंनि प्रब्लेमखौ लानानै आसाम एसेम्ब्लियावहाय फंसेब्लाबो कुइसन खालामो जाहाथे बिथांमोना जोंनि प्रब्लेमनि सोमोन्दै जानाखि BTC नि LP आरो UP
एडभार्टाइजमेन्ट जानांगौ टेट क्वालिफाइड केन्डिडेटफोरनि थाखाय बे प्रब्लेमखौ सल्भ खालामो दा बेखायनो आङो जोंनि जानाखि BTR आवहाय जेसेबां MLA फोर दङ बिथांमोनखौ गुरै खावलायहरनाय जाबाय जाहाथे जोंनि प्रब्लेमखौ लानानै आसाम एसेम्बलियावहाय कुइसन खालामो आरो जोंनि जानाखि टेट पास जानानै थानाय गोबां केन्डिडेटफोर दङ बिथांमोनखौबो गुरै खावलायहरनाय जाबाय नोंथांमोनाबो बेखौ मेसेज खालामहरदो बिथांनि WhatsApp-आवहाय बिथाङा गावनि फेसबुक जानाखि पेज दङ बे पेजावहाय बे खौ लिरनानै होदों जे गावनि जानाखि लोगो हमनो गोनां बे लोगो हमनो गोनांबा गावनि WhatsApp नाम्बाराव हरनो थिनदों आरो WhatsApp नाम्बार हरनानै टाइमखौ मिलायनानै बिथांखौ लोगो हमनो हागोन बेखौ बुंदों आरो दा जोंथ' जिहेतु BTR निफ्राय बिथांखौ लोगो हमहैनाया एसे मुस्किल जाहैयो ओंखायनो जानाखि बिथांनि WhatsApp नाम्बार होनाय दङ बे WhatsApp नाम्बारावहाय नोंथांमोना बे जानाखि बे मेसेजखौ नोंथांमोना हरबानो जाबाय आरो बेवहाय आं मोनसे दाजाबबावनो नागिरदों बेवहाय थांनाय मैया आङो जानाखि आबसुनि जानाखि एडुकेसन सेक्रेटारि एसिस्टेन्ट एडुकेसन सेक्रेटारि बिथांजों आङो रायलायहरदोंमोन जे BTR आवहाय दिनैसिम गोबां आसाम टेट पास जानानै थानाय आरो BTR स्पेसियेल टेट पास जानानै थानाय दङ बिथांमोना दिनैसिम मानो माब्ला रिक्रुइटमेन्ट होगोन बा माब्ला एडभार्टाइजमेन्ट ओंखारगोन बेखौ आं सोंहरदोंमोन दा बिथाङा बुंहरदों जानाखि फुजा फैगासिनो दङ बे फुजानि उनावसो बेखौ होनो हागौ होननानै बुंदों बिथाङा दा बे टेट पास जानानै थानायनि सोमोन्दै दा BTC गभर्नमेन्ट आरो आबसुनि गेजेरावबो एसे सावरायलायनाय जागासिनो दङ बे खोथाखौ बुंहरदों आरो बिनि सायाव सावरायनाय जागासिनो दङ थाबैनो होनो हागौ बिथाङा ओमफ्राय माब्ला होनो हागौ बुंनायाव बिथाङा बुंदों फुजा जोबग्रोनायनि उनाव होनो हागौ बे बुंदों आरो दा फुजा जोबग्रोनायनि उनाव जोबग्रोथों होननानै बुंदोंब्ला दा जोंना बे बोसोरनि लास्ट मान्थफ्रावसो जाहैनो हागौ बिथांनि बुंनाय मथेब्ला आरो आं बेवहाय मोनसे कुइसन खालामबावदोंमोन जोंनि जानाखि आफादगिरि बिथां एबसुनि आफादगिरि आरो BTR नि CEM प्रमद बर' बिथाङा दाखालि बावै जानाखि आसामावहाय टेट पास जानानै थानाय गैया होननानै जानाखि गोदानै बर' मिडियामनि थाखाय अल आसामावहाय बर' मिडियामनि थाखाय एक्सट्रा आसाम टेट खुंबावनो नागिरदों बिनि सोमोन्दै खुंमारगोन नामा होननानै सोंहरनायाव बिथाङा बुंदों जुदि बिथांमोना सावरायदोंब्ला बेखौ खुंनो हागौ बेबायदि बुंहरदों आरो दा ओमफ्राय आं बुंहरबावदों जे आसामावहाय एथ'ग्राब आसाम टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ बिथांमोननो दिनैसिम एडभार्टाइजमेन्ट होथ'नाय जायाखै दा बिथांमोननो एडभार्टाइजमेन्ट होग्रोयोबा मोजां जागौमोन बे खोथाखौ बुंहरदोंमोन आङो दा बिथाङा बुंदों आरो एडभार्टाइजमेन्ट होग्रोयोबा मोजां जायो बेफोरथ' होनांगोन बेबायदि खोथाखौ बुंहरदों आरो दा बिथांमोना मा एक्सन लायो जानाखि फैबाय थानाय समाव दा बेखौ जोङो नायनांसिगोन आरो जोंनि जानाखि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोर दङ बिथांमोनाबो नोजोर लाखिबाय थाबानो जाबाय जे BTR गभर्नमेन्टआ मा मावनो सानदों मा मावनो नागिराखै आरो जोंनि टेट पास जानानै थानाय केन्डिडेटफोरखौ बेसेबां गोबाव बेबायदि दोनबाय थागोन दा बेखौ नोजोर लाखिबानो जाबाय आं मैया बेखौनो रायलायहरदों दा बेखौ आं नोंथांमोननो शेयार खालामनाय जाबाय आङो आबसुनि जानाखि एसिस्टेन्ट एडुकेसन सेक्रेटारि बिथांजों रायलायहरदोंमोन आफादगिरिनावबो फन हरदोंमोन आङो दिपेन बर' बिथांनाव बिथांनि फनाव नाङाखै आरो जानाखि एडुकेसन सेक्रेटारि मेन दङ बेनावबो फन हरदों बिनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोननाय जायाखैमोन ओंखायनो आं बेनाव हरनाय जायाखै उनावहाय एसिस्टेन्टनाव फन हरदोंमोन बिथाङा थिखांनानै बिथांजों रायलायनाय जादों बेनोसै लोगोफोर आरो नोंथांमोना नैबेखौ बे मेसेजखौ हरबानो जाबाय जोंनि बिथां MLA अखिल गगैनाव आरो जोंनि जानाखि MLA दङ BTR नि जेसेबां हायोबा बिथांमोनावबो शेयार खालामहर आरो जानाखि अपोजिसन पार्टि BPF नि MLA बिथांमोनावबो शेयार खालामहर नोंथांमोनाव जुदि कन्टेक्ट नाम्बार दङब्ला आंनावथ' कन्टेक्ट नाम्बार गैया बिथांमोननि कन्टेक्ट नाम्बार दंबा आं बिथांमोनावबो हरगौमोन बे मेसेजखौ स' लोगोफोर बेखिनियानोसैमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनानै होबानो जाबाय लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय स' लोगोफोर ভিডিও এসেছে গোজেন্টাং চ' বন্ধুসকল আজিৰ এইটো ভিডিঅ'টো এইটোৱে আছিল যে আমাৰ MLA অখিল গগৈ ডাঙৰীয়াৰ তাতে আমাৰ BTR ৰ পৰা টেট পাছ কেণ্ডিডেট যিমান আছে তেখেতসকলে এইটো মেছেজটো দিছে আমাৰ MLA অখিল গগৈ ডাঙৰীয়াৰলৈকে আৰু এইটো আপোনালোকেও এইটো শ্বেয়াৰ কৰি দিব যিমান টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেট আছে তেখেতৰ WhatsApp নাম্বাৰটো তেখেতৰ যোনটো ফেচবুক পেজ আছে ফেচবুক পেজতে দিছে তেখেতে কমেণ্ট ছেকশ্যনত তেখেতে নিজৰ কণ্টেক্ট নাম্বাৰটো ইয়াত লিখি দিছে আপোনালোকে ইয়াত মেছেজটো দিব আৰু ইয়াতে তেখেতে লিখিছে যে তেখেতক যদি লগ পোৱা অলপ মুস্কিল হয় ইয়াৰ কাৰণে তেখেতক WhatsApp কৰি যদি লগ ধৰিব মন আছে তেখেতক টাইমটো মিলাই লগ ধৰিব পাৰিব এইটো কথাটো কৈছে আৰু ইয়াৰ কাৰণে আমাৰ যিমান BTR টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেট আছে তেখেতক লগ ধৰিবৰ কাৰণে অলপ মুস্কিল হয় ইয়াৰ কাৰণে আপোনালোকে তেখেতৰ WhatsApp নাম্বাৰৰ এইটো মেছেজটো দিলে হয় আৰু মেছেজটো কি আপোনালোকে এইটো পঢ়ি চাব ইয়াতে কি লিখা আছে এনেকুৱা টাইপতে আপোনালোকে টাইপ কৰি দিব পাৰিব এইখিনি আছিল বন্ধুসকল আৰু আমাৰ যিমান BPF অপজিশ্যন পাৰ্টি BPF ৰ MLA আছে তেখেতসকলকো এইটো মেছেজটো শ্বেয়াৰ কৰি দিব যেহেতু আমাৰ BTC এতিয়া বৰ্তমান ষ্ট্ৰং অপজিশ্যন পাৰ্টি বুলি ক'লে আমাৰ BPF গভৰ্নমেণ্ট আছে BPF পাৰ্টি আছে তেখেতসকলকো এইটো মেছেজটো দিব আৰু BPF ৰ যোনটো MLA আছে তেখেতসকলে আমাৰ সমস্যাটো লৈ
যোনটো আমাৰ এছেম্বলি হ'ব গৈ আছে অসম এছেম্বলি অসম বিধানসভা তাতে আমাৰ সমস্যাটোলৈ কুৱেশ্যন কৰে চ' এইটোৱে আছিল বন্ধুসকল আৰু আপোনালোকে ভিডিঅ'টো ভাল লাগিলে শ্বেয়াৰ এণ্ড লাইক কৰি দিব লগতে চেনেলত নতুনকৈ আছে যদি চেনেলটো ছাবস্ক্ৰাইব কৰি দিব আপোনালোকৰ কাৰণে এনেকুৱা নতুন ভিডিঅ' লৈ আনি থাকিম যোৱাকালি মই যোনটো এপছৰ যেনেকৈ এডুকেশ্যন ছেক্ৰেটাৰী এছিষ্টেণ্ট এডুকেশ্যন ছেক্ৰেটাৰী তেখেতৰ লগত মই ফোনত আলোচনা কৰিছিলোঁ তেখেতে কৈছে যে আমাৰ BTRত মই কুৱেশ্যন কৰিছিলোঁ তেখেতক BTRত ইমান টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেট আছে তেখেতসকলৰ কাৰণে এডভাৰটাইজমেণ্ট কেতিয়া ওলাব BTR গভৰ্ণমেণ্টে কেতিয়া ওলাব এইটো সুধিছিলোঁ এইটো তেখেতে কৈছে যে আমাৰ BTRত টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেটবিলাকৰ বিষয়ত আলোচনা কৰি আছে কথাটো কৈছে আৰু এডভাৰটাইজমেণ্টটো কেতিয়া ওলাব কোৱাত তেখেতে কৈছে পূজা শেষ হোৱাৰ পিছত ওলাব পাৰে এই কথাটো কৈছে আৰু কি তেনেহ'লে পূজা শেষ হোৱাৰ পাছত যদি ওলাব যদি পাৰে যদি কৈছে তেনেহ'লে আমাৰ এই বছৰৰ লাষ্ট মান্থত হ'ব পাৰে তেখেত মতে আৰু ইয়াতে মই কুৱেশ্যন সুধিছিলোঁ যে আমাৰ সেইদিনা আমাৰ BTR CEM আৰু এপছৰ প্ৰেছিডেণ্ট দীপেন বৰা ডাঙৰীয়া তেখেতে কৈছে যে অসমত বড়ো মিডিয়ামৰ টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেটে নাই আছাম টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেটে নাই বড়ো মিডিয়ামৰ ইয়াৰ কাৰণে বড়ো মিডিয়ামৰ কাৰণে এক্সট্ৰাকৈ আছাম টেট পাতিব এই কথাটো কৈছিল আৰু সেই কথাটো মই সুধিছিলোঁ তেখেতে কৈছে যে যদি তেখেতসকলে যদি আলোচনা কৰিছে আছাম টেট পাতিবৰ কাৰণে বড়ো মিডিয়ামৰ তেনেহ'লে এইটো পাতিব পাৰে এই কথাটো কৈছে আৰু ইয়াতে লগত মই আৰু এটা কুৱেশ্যন কৰিছিলোঁ যে ইমান আছাম টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেট আছে 2019 2021 তেখেতসকলৰ কাৰণে এডভাৰটাইজমেণ্ট দিয়া নাই ইমান মেলা কেণ্ডিডেট আছে তেখেতসকলৰ কাৰণে যি বড়ো মিডিয়ামৰ কাৰণে পষ্ট ওলাই বহুত পষ্ট কম ওলাইছে যোৱা বাৰতো আৰু বহুত কেণ্ডিডেট এতিয়াও আছে কিয় এতিয়ালৈকে এডভাৰটাইজমেণ্ট দিব লাগিছিল এইটো এক্সট্ৰাকৈ অসম টেট পাতিব লগা দৰকাৰ নাছিল কথাটো কৈছিলোঁ তেখেতে কৈছে যে হয় এডভাৰটাইজমেণ্টটো দিব লাগিছিল যিমান টেট পাছ হৈ থকা কেণ্ডিডেট আছিল তেখেতসকলৰ কাৰণে এডভাৰটাইজমেণ্টটো আগত দিব লাগিছিল কথাটো কৈছে এতিয়া বন্ধুসকল আপোনালোকে চাব যে এতিয়া কেতিয়া এডভাৰটাইজমেণ্টটো ওলায় আৰু আমাৰ BTR গভৰ্ণমেণ্টে কি কৰিব খুজিছে কৰা নাই সেইটো আপোনালোকে এইটো চাব চ' বন্ধুসকল এইখিনি আছিল যিহেতু মই এইটো ইনফৰ্মেশ্যনটো পাইছিলোঁ যি খবৰ লৈছিলোঁ সেইটো আপোনালোকক শ্বেয়াৰ কৰিলোঁ আৰু আপোনালোকে এইটো যোনটো আমাৰ MLA ডাঙৰীয়া তেখেতক আপোনালোকে মেছেজটো কৰি দিব যিমান পাৰে ইমান যাতে আমাৰ প্ৰব্লেমটো ছল্ভ হয় আমাৰ প্ৰব্লেমৰ বিষয়ত আছাম বিধানসভাত এইটো কুৱেশ্যনটো উত্থাপন কৰে চ' ইয়াৰ কাৰণে মই কামনা কৰিলোঁ আমাৰ অখিল গগৈ ডাঙৰীয়া এইটো বিষয়ত লৈ আমাৰ কুৱেশ্যন বা আমাৰ প্ৰব্লেমটো ছল্ভ কৰিব বা আমাৰ প্ৰব্লেমটো লৈ কুৱেশ্যন উত্থাপন কৰিব চ' বন্ধুসকল এইখিনি আছিল ভিডিঅ'টো থেংক ইউ